खुलुमबाय ख्रिस्ट'नि अनलायग्रा लोगोफोर। मोनसे जोबोद समायना बुंनाय दं। मोनसेल' अरखिजों गोबांथार लेम्पफोरखौ जोंहोनो हायो। गोबां समावनो जों बे बुहुमखौ नायबिजिरनानै बुङो, गोबांथार गोरोन्थिफोर दङ। गोबांनि जिउआनो बायफ्लेनाय। गोबांथार सुबुंफोरा इसोरनिफ्राय गोजानाव दं। नैबेखौ जों बुङो। नाथाय इसोरा निस्सय दिनै बुङो, बै सोलायनो गोनाङा बुहुमजों जागायजेना। सोलायनाया सासे मानसिजों जागायजेनो आरो बै सासे मानसिया जानो हागौ नोंनो एबा आंनो। जोङो इसोरनि अननायजों बे गोथार फैगौ बोथोरखौ मोननो हाबाय। बे बोथोरा मोनसे लाहार फाहार खालामनायनि सम। जोंनि न'फोर आरो जानाय लोंनायनि थाखायल' नङा, नाथाय गिबियाव जोंनि मैखुन आरो गोसोखौ इसोरनि थाखाय थियारि खालामनायनि सम। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, जोङो मोनसे गोरलैयै गावखौनो सोंलु सोंनो गोनां जे मा आंनि गोसोआव प्रभु जिसुनि थाखाय जायगा दं नामा? सेथि फरायनायजों जोंनो आइजाया नाबिया गावनि मोनसे रायजो नुथायखौ फोरमायो। बे रायजोआ बयनिबो थाखाय समान खुंजानाय। बे रायजोआव गोजोननाया बोहैयो। बे रायजोआव गोथार जिउआ सुबुंनि गोसोफोरखौ सोलायहोयो। बे रायजोआव ओरैबादि गोजोननाया दं, जाय बोरमा मेन्दा आरो लख्राफोराबो लोगोसे जिउ खुङो। अनजाग्रा लोगोफोर, बे रायजोआ ओरैनो सिमांनि बुंनाय बाथ्रा नङा, नाथाय बियो प्रभु जिसुजों जाखाबाय, जाजेनखाबाय। दा जोङो गावखौनो हमदांनानै सोंनो गोनां, मा आङो इसोरखौ बै रायजोखौ खुंनो सम होयो नामा? गोसोआव जायगा दं नामा प्रभु जिसुनि थाखाय बेखौ बरायनोहाय? गोसो सोलायनाया सालायगिरि, गभर्नमेन्ट, सिस्टेमफोर एबा गुबुनफोरजों जागाया। गोसो सोलायनाया जाबाय जाय सुबुङा इसोरखौ बुङो, अ इसोर आंखौ सोलाय, बे सुबुंजोंसो जागायजेनो। गोथार पाउला जोंखौ मोनसे जोबोद मोजां आयदाखौ गोसोखांहोयो। प्रभु जिसुआ जोंखौ बरायखाबाय, बेनिखायनो जोंबो गुबुनखौ बरायनो गोनां एबा जोंनियावहाय दायथ' दङ। गोसो सोलायनाया गावारि बेसेन गोनां मुवा बादिल' नङा, बेयो मोनसे मिशन। अनसुला इसोरा माब्लाबा माब्लाबा जोंनियाव सुबुंफोरखौ थिनहरो, जाय सुबुंफोरा जेंनाफोरजों बुंफबनाय, गोमानानै दङ, बायफ्लेनाय गोसो आरो रैखाथिनि थाखाय नागिरनानै दङ। बिसोरखौ इसोरा जोंनियाव थिनहरो बिसार खालामनो थाखाय नङा, नाथाय जोङो इसोरनि मावथि महरै बिनि अननायखौ नुजाहोनाय बायदि। लोगोफोर, जों गावखौनो सोंदिनि, सोरबा आंनि गेजेरजों इसोरनि खाथियाव फैदों नामा? गाहाम बाथ्रानि गेजेरजों जहन बाप्तिस्मा होग्राया हज्रि खावनानै गोख्रै गोनांथिखौ फोरमायदों। गोसो सोलाय, मानोना सोरगो रायजोआ खाथिसै। इजराइलारिफोरा गावसोरनि सिगांनि समफोरखौ लानानै दुग्गानायमोन। बिसोरनि जारिमिन, बिसोरनि कालचार आरो बिसोरनि बिमुंथिफोरखौ लानानै बिसोरो गोग्गानायमोन। नाथाय गोथार जहना बिसोरनो फोरमायथिदों, सिगांनि समाव सोनारनो नाङा। गोसो सोलायनायखौ नोंसोरनि जिउआव आरो मोजां फिथाइ थायनायजों दिन्थि। इसोरा धोरोमनि लेबेलफोरखौ नायनानै गोजोना, नाथाय बियो निस्सय गोसो सोलायग्राखौ अनो आरो बाख्नायो। बेनिखायनो जोङो गावखौनो सोंनो गोनां बे नङादि आं बेसे गोबाव काथलिक जाखो, नाथाय सोंनांगौआ आं बेसेबां गोसो सोलायखो? बबेयाव आङो इसोरनिसिम फैफिनबावनांगौ आरो आङो मा नागारनो गोनां प्रभुनि थाखाय? अनजाग्रा लोगोफोर, दिनै जेरैहाय जोङो फैगौ बोथोरखौ फालिगासिनो दङ,
दे जों गोसोनि दरफोरखौ खेवदोनि, गोसो सोलायदोनि, जोंनि गोसोनिफ्राय राग जोंनाय, हेंथा गोसो, सेल्फिश जानाय, दुगा जानाय आरो मेलायनो रोङै आखुफोरखौ गारदोनि। बेफोरो जोंनि गोसोनि आरो मैखुननि थाखाय नङा। आरो दे लोगोफोर, जोङो जोंनि मैखुनाव, गोसोआव प्रभु जिसुनो जायगा होदिनि। जेब्लायबो गोसो सिंजों आरज गाबदिनि, फै अ प्रभु, बे बुहुमावल' नङा, नाथाय आंनि जिउआवबो, बेथलेहेमावल' नङा, नाथाय आंनि गोसोआव आंखौ नोंनि थाखाय थियारि खालामदो। जिसुआ बाख्नाय जाथों।